गोजोननाय थाबाय जोङो बे जोंनि 67थि बोसोरारि लाइमोनफोरनि जथुम्माखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे जोंनि लाइमोनफोरखौ जिउआरि आरो समाजारि बिथिङाव जोङो माबोरै दाखांलांनो हागोन जोङो बेखौ नोजोर लाखिनानै देग्लायबो एबा बोसोरफ्रोमबो जाफ्लेबाय थाग्रा बायदि देग्लायबो जोङो बे प्रग्रामखौ जों खालामनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला आथिखालनि समाजखौ नोजोर लाखिनानै आरो आथिखालनि थासारिखौ लाखिनानै जोङो बे प्रग्रामखौ खालामो। थिग बेबायदिनो देग्लायनि 67थि बोसोरारि लाइमोनफोरनि जथुम्मायाव जोंहा मोनसे आयदा दङ, बेनो जाहैबाय मुलुगा जोंखौ जोंनाय नुथों। जोङो बे आयदानि सायाव जोङो सोलोंलायगोन आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय लानानै फैगौ रबिबार मोनाबिलिसिमहालागै बियो जानानै थांगोन। दिनै मा हाबाफारि लानानै जागायदों? दिनै जोंहा गिबि खेब जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जानानै थांबाय। बेनि उनाव पेन्डेल अपेनिं जाबाय आरो दसे समनि उनाव जोंहा बाख्नायनाय आरो सिबिनाय एबा प्रार्थना खालामनाय हाबाफारिया बेयो जालांसिगोन आरो बेवहाय मेथाइ रोजाबनाय बेयो जानानै थांगोन। बेवहाय गुबुन गुबुन लाइमोनफोरखौ बाहागो लाफानो मा खावलायो? बेवहाय जोंनि लाइमोनफोरखौहाय बिसेसकि जोंहा BBCनि आन्दाराव गासै 8था एरिया दं। बे 8था एरियानि गासैबो लाइमोनफ्रा बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन। आरोबाव बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जोंहा जेरै पकेट एरिया होननानै जों बुंनाय जायो, जेरैहाय जोंनि सोनाब बेंगल, आरोबाव गहपुर, धेकियाजुलि बिसोरनिफ्राय फैगोन। आरोबाव दिनैनि हाबाफारि जोबनानै थांनायनि उनाव गाबोन अखानायोब्ला सानजौफुनि जोंनि जे खुलुमनाय आरो सिबिनाय बे जोबखांनायनि उनाव जोंहा आरोबाव मोनसे गुबुन एडिसनेल प्रग्राम लादेरफानाय जादों, बेनो जाहैबाय जोंहा मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों खालामनाय। ससियेल एक्टिभिटिसआव बाहागो लानाय बे जाथायखौ लानानै जोङो दुखु फोरमायो। मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव दानि मुलुगजों एबा जुगजों लोब्बा होफानानै बेबायदि थासारिखौ नोजोर लाखिनानैनो आथिखालाव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो माबोरै गावखौ साबधान होनो हायो बा गावखौ सांग्रांथि होनो हायो बेनि सोमोन्दै बेखौ नोजोर लाखिनानैनो सोलिफुनाय लाइमोनफोरनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जायो, जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा नस्थ' जाया आरो बे गासै एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय गोजानाव थानो हायो बेखौ नोजोर लाखि